खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव बयखौबो खेनसे बरायहरनायखौ जासिहरबावबाय। ओमफ्राय जोङो दा बोरायजों आंजों बाजाराव थांनो ओंखारदों। दिनै आंनि फिसाजोनि फार्स्ट बार्थडे जागोन, बिनिनो एसे बाजाराव खरस खालामहैनो नागिरदों। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांदो। लामानि बिफांखौ जोबोर समायना नुखादों, गोथांनो। ओमफ्राय जोङो नैबे लामाजों हाबबाय, जोङो। सारि सारि बिफां लाइफां जोबोर समायना। माइ गायनानै होनायखौबो नै गोथां जोबोर समायना नुखादों। बाजार मोनफैबाय जोङो दा। बेयो गसाइगावनि स्टेट बेंक। ओमफ्राय आं नानिनो गस्ला नायनो होननानै गस्ला दखानाव एसे हाबबाय। गस्ला लाखांबाय, लाखांनानै दाना फैसा हाफिननानै देलायग्रा दखानाव एसे हाबफैबाय आङो, क्रिम बायदिसिना लानो होननानै। सना नायदोंमोन आं, लायाखिसै। दा मोजां मोजां दंखायो नै सनाया। अखायाबो नागाराखिसै, हाबाय थाबाय। बाजारावनो थाबाय थानांबाय जोङो बेसेबां गोबाव। दसे नागारनायावहाय मैगं नायनो थांबाय। थालिराबो नै जाथाव जाथाव गोमोन, मैगंफ्राबो थाजा थाजा। थालिरा जानो लुबैलायो। ओमफ्राय जोङो बाजार खालामखांनानै फैफिनबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो थाथ'थोंसै लोगोफोर।